बिलाहिया मा नाम आदा? आं दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ'आवहाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाथि फैलायबाय। स' लोगोफोर आं दिनै माइनावस्रियावहाय फिसा ब्लग मोनसे भिडिअ बानायनाय जादों। स' नोंथांमोना जोबजासिम नायलां। स' ओरैहाय दङ आंनि दखान। आंनि दखानखौ खाथियाव लानानै देखायनो नोंथांमोननि सिगाङावहाय नायफैदो। बेनो जाहैबाय लोगोफोर पान शप दैमारि पान शप दखान। बे आंनि दखान आरोना। बेनो जाहैबाय आंनि दखान लोगोफोर। स' ओरैजाय दङ फुरा ओरैथिंजाय दङ दाउ दाननाय, ओमफ्राय ओरैजाय दङ मैगं बाजार। फुरा बे माइनावस्रिया गिदिर जाबाय लोगोफोर, बहुद सोलायबाय, चेन्ज जाबाय। मैगं मोनो लोगोफोर, मैगं बाजार माइनावस्रियावहाय मैगं बाजार लोगोफोर। बिराद मोजां मोजां मैगं मोनो। नै आदायानो जोंहा मैगं फानो। बिलाहिया मा नाम आदा? बिलाहिया 50 थाखा केजि। बिलाहिया 50 थाखा केजि। आरो आलुआलाय? आलुआ दा 35 सोलिगासिनो दं। कला 30 थाखा 40 थाखा इदि। मैगङा बिराद दाम बारायावनो दङ। साननैसोनि उनाव खम जासिगोन। माने खमायसिगोन नै, बहुद खमायबाय दाबो। 60 थाखा 70 थाखामोन दाख्लैबावै फुल कबिफ्रा। सानफ्रामबो मैगं मोनो माइनावस्रियाव लांफै। सानफ्रामबो मोनबाय थागोन, नांगौ मानो मोनगोन। आदानावनो बायफैजोब। आरो इथिंजाय दङ जोंहा आदा बेबो मैगं फानो सानफ्रामबोहाय। सानफ्रामबो मैगं मोनो जोंहा आदानाव। बिराद ताजा ताजा मैगं मोननाय जायो। नुवाखै बेफोर बानलु, दुन्दिया आरो नै लाव, सब लकेल मैगं। जेसेबां दङ सालानि गैया दे लोगोफोर, सब लकेल गोजा। माथो बेयाव आदाया मैगं बायनो फैयो। आरो ओरैजाय दङ जोंहा मिक्सार, आदाया मिक्सार। आरो नै जोंहा आदाया मिक्सार फानो। दिनै कास्टमारानो गैया। दिनै कास्टमार गैया। दिनै बिराद दिगदार, कास्टमारानो गैया। ओरैनो बेसेबां फाननो हायो, बेसेबांनि? हाजारनि फाननो हायो आदा? हाजार माने मालाबा बिदिनो 500 300 बिदिल'। दिनैथ' गैस्राया, कास्टमारानो गैया। बिदिनो जायो बिजनेसनि बेलायाव, मालाबा मोजां जायो, मालाबा एसे गाज्रि जायो। मैगं बायग्राफ्रा बहुद लोब लोब बायगासिनो दङ लोगोफोर, नाय। जाबाय।